एमएलए जयन्त बसुमतारीनि गिबिसिन गावनि दालां लुफुंनायखौ बेखेवबाय। सबायझार बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं हुल्दुमागाव गामिनि आरसीसी दालाङा 3 दाननि गेजेरावनो लुफुंजाबाय। चिरां जिल्लानि सबायझार बिसिडिसिनि सिङाव 2 नं हुल्दुमागाव गामिनि 35,16,000 रांनि दालांखौ मोजाङै लुफुंजानानै मोगथां महराव नुनो मोनबाय। बे खामानिनि 31 नं सिडली बियाबनि एमएलए मुस्रि जयन्त बसुमतारी गोख्रों दिथा होनाय आरो एसअपिडि बिटिसि फान्डनि गेजेरजों लाबोनानै मावफुंनाय जादों। 2 नं हुल्दुमागावनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो जर'खायै 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीनो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि रायजोनि खामानि मावनाया अरायबो जाफुंसार जानो हाथों होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। नैबे 2 नं हुल्दुमागाव गामियाव देग्लाय 2021-22 जे बोसोर बिनि एसअपिडि जिआव 35,16,418 रांनि मोनसे दालांनि सेंसन जादोंमोन। बेखौ थांनाय जानुवारि दाननि 30 अक्ट'आव अन्थाइ खाम्फा गायसननाय जादोंमोन आरो दिनै दान 4नि उनाव बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय रायजो राजाखौ लानानै। दा आंनि जिथु न' खाथिनि बियो बारा गोजान नङा, आंनि बे ओनसोलनि होनजायो। दा बेयाव जि सेंसन फैबाय बेखौ आंहा मोनसे नाजानाय दंमोन, मानोना बिथांमोनहा आङो राजखान्थियाव फैनायनि सिगाङावनो गोबां बोसोर बिथांमोना आंखौबो बुंबाय थादोंमोन जे बे लामाखौ बा दालांखौ बानायनानै होनांगौ। दा दिनै एमएलए जाखांनायनि उनाव गिबि खेब आंनि बे सेथि बोसोर फुरायनायाव बेखौनो आङो गिबियै फिथा होदों, दिनैहाय बेखेवनो मोन्दों आरो बेखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दालांनि जे कुवालिटि बियो जिबायदि जानांगौ आङो नायदों। गामि सिंनि दालांनि कुवालिटि नङा बियो माने बबेबा स्टेटनि मोनसे बा डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट रडनि समान मोनसे कुवालिटिनि दालां जादों बियो। आरो आंनि नुनायाव बा बुंनाय बा बिथांमोननिफ्राय हाबखौ मिन्थिनायाव नुदों जे गामिनि रायजोफ्राबो जोबोद मोनसे खुसि जादों। नंगौ, आङो गोबाव समनिफ्राय आंनो बे गामिनि गावबुरामोन। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। थारमाने जोंनि एमएलए जानायनि उनाव जोङो बहुद माने उफ्रा मोननाय जादों। मानोना जोंहा बहुद दिननिफ्राय जोङो बे दालां बे ब्रिजखौ जोङो नाजाबाबो जोङो हायाखैमोन। दा जोङो नैबे एमएलए जानानै जोङो नैबे जोंनि बे मोजां बे थांलाय फैलायनि थाखाय जोङो दा मोजां मोननाय जाबाय। खोथा होनाय मथे नोंथांमोननि दालांखौ 1 बोसोराव मावफुंनाय थाय 1 बोसोरसो गोजोननाय मोनबावदों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। माने 1 बोसोरानो जाबावाखै दा जोङो फ्राय 1 बोसोरानो जाबावाखै बे दालां मावनाया। फ्राय 4 दाननि गेजेराव 4 दाननि गेजेरावनो दा नैबे दालाङा जोङो जाफुंहोनाय मोनबाय। दा मोगथाङाव नुबाय जोङो, नंखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि।